মিয়া 27 তারিখ 27 তারিখও যে অগ্নিগিরিও সিনিও যে ব্রক কয়েকজন আইপিএফ তিনসেরক বিজেপি সালিন্দার খাইয়া আমনো তুইনাই ব্রক মিয়া কক্তি সাকা তামনকে সেন্ডিকেन ब्रक कासुइसे ब्रक गारि tlangmalia ताइ ब्रक गोबां फाइना दंमोन आं बगैसिं फाइमालिया निसाव ओंके ब्रक ताबो आं सिङाव सेन्डिकेन ब्रक कासु ओंका जे ब्रकनो कासुनाय ब गारिनो ब्रक रिजार्भ थाकिया आ रिजार्भ गारिनो बोसो गारि नाम्बार साबो मालिक बिनि बुमुं बोसा जतो सिंजाको तुनि फाइथों ओपेन चेलेन्ज खाइदि जों नायो अमाहाय ताताल बाजि कक सबै जे थांमोनि आमने बगै सिं आमने बगै बिदिता निन्दा जानो ताइ केसा खकेन देब्रमा हनै जे थानाय जे ब सीपीएम खा आईपीएफ तिरिंखा एरफोर गोजार माजरो बसनो बुट बुरिया हाइन हाइ सिंनो तिप्रा मथनि फेकिया लास्ट बताबो अमनो दुसरा फैनाय ब बीजेपी थांखुनुका बिनि नगो आक्रमण उनि खालावो साबो आक्रमण खालाय आ बरं बुं साबो सिंनो बुमुं दो फाइदि सिं बनो सिंनिनाय ब उद्देश्यतै बनो आक्रमण खालाया आमनो बगै सिं प्रतिबाद जों निन्दा जानुगो अमाहाय ताताल भाजी जुदि कक सावि तंगे आबो जों कोनि दिनो मानि मांगला जों बनो मानाबा खायमाखरै जेतो सिनि महाराजा संनो दागिजाक सिनि हाबौग्रा संनो दागिजाक जे थानाय थांथों जे तिप्रा मथन याखै थानाय थांथों लास्ट मुहूर्त आं सासिमफाना आन्दोलन खायनाय अ बरक द फातेरा लक्ष 14 लक्ष तिप्रा सान बगै आं आन्दोलन खायनाय नि बसाजिं सामानै दङो सालसा महाराज आबोनो आइडियोलॉजी आबोनो जे आइन कानुन जे महाराज खुगनि मान सुंना रुन्याय अकक सिंकिनि साइ दङो ताम बगै हिंके महाराज साबो केबनो माना ताखैदि जों केबनो माना खैया साताय बरंनो जों गोबिन्द हल आराम खबनो जों प्रोग्राम खारि तनो जों बाइक लेरि खैया मिया 27 तारिख मिया बरंनो जों प्रोग्राम खाइ कोनो बाता बिगिनो करै बरताम ताताल कगमासा ताङै ताताल कगमासा बरंनो दुगा बासरिनाय रां फैसा लो फुनुगै नरक जों खोनाजाक बिसिं जागा जागा वाक रुनाय पुनुनाय तक रुनाय हिनैनो कागज थुमो अ कागज थुमनो बरंनो लो फुनुगैनाय जेतलांमनि आबोनो नरक प्रतिशोध सिनि पाब्लिकनो कुदिनो खयरन ताखैदि इनि खुमलुं इनि हयतो नंनो कबगो ताखो जोंनो दाबो हामजगै दंखो नों आनि तिप्रासा हामजगै दङ जों हामजगनो प्रतिबो जोंनो मुं साफानो खाया यासि थाइचा तु काफानो कगया आमाके जोंनो हामजगै दङ हारि जों तंगायनो थानसा हामजगलायनाय जों तिप्रासा थानसा हामजगमा सिनि बाक्सा सिनि सानामबो काइसा गेराटा ट्रिपललाइन हामबाय जतो मिडियानो असादि गिरा रेडी साइसे चली तिनी थाइना हाय जों मिडियानि बिसकांगो कक सानानि बे मा फाइपिमा कमसे एक्चुअली मिया 27 तारिख कलेज समनि अग्नि टाउन हल जे बीजेपी रक जॉइनिंग प्रोग्राम खाइमनि आ जॉइनिंग प्रोग्राम जे व्यक्ति बरक जॉइनिंग उइखा 12 टाकार जलानि हनि सालायमनि बरक साव जे तिप्रा मथानि बीजेपी ओ जॉइनिंग खाइका हनि सामनि अब पूरा ताताल बाजी थकाय बरक अम हाइमांग न थकाय बाजी खाइमांग न बरक न सेकलेगि दङ फुनुगै दङ बरक लासिना नांगो जे ओ जागाव बरक न सिनि दङ सिनि आमसाय सिनि एरियाव बरक आईपीएफ टीसी बरक न जों तिप्रा मथावनो स्नुग्याखौ सिबि सिनिया सिनिवो बरक न जों तिप्रा मथाव नुग्या बरक तिप्रा मथानिया विगत बছर बरक आईपीएफ तिनि लीडरशिप रक मामांसि तिनि तिप्रा मथाव बरक सामुखायाको जों तिप्रा मथानि नि बरक नंगो खाया बरक आईपीएफ तिनि बीजेपी थाङो बीजेपी नि आईपीएफ तिंलाय दंलाय सुदो अमो सक्षिमिसे बंगनेते कुनि एक्चुअली आंगरो सानानि मुसुङो जे आ जागाव चिनि ताबो गोबां लीडर माने गाहाम लीडर सनि सिनिजाक दंनाय चिनि पाताल कोयना बो आ जागाव जे कयेकटा कक सामनि माफियागिरि गुन्डागिरि हनै जे सामनि बुखुकनो आं सानानि बुसुङो ब दफानि लीडर जदिनो उङै दंखाय बिनि दफानो ब गुन्डागिरि रखनियावै विभिन्न ताताल बाजी खायै बरकनो विभ्रान्त खायावै ब सय दफानि सामुं खायनाय निकाय दफानि सामुं खायमानि न फुनुगैनो
kok sakang ke media ni busang ngo kok sakai sakamu bini je thokai baji obachung bepak no tiprasa joto chini tiprasa saiman kha bo dofani samung khaima mani khaina ni kok samani bo dofani samung khaike babo angobo no sungna no busung IPF tirok borok ni demand tamotong IPF tirok ni demand tongo tipralen tipralen nai nei borok tiprasani hamkrai nai nei borok dofani samung khainai borok tini IPF tiya kare BJP thango national party thango regional party ya kare national party thango ang borok no sungna ni musung tini o tipralen sani tongmani dofani samung khai tongmani national party BJP thangoi borok ki tipralen sani jamano abo sungagino proman manai paikha chini NC sarsong borok মন্ত্রী সাই থৈলাংকা বতাবো বরক সে মংসা কক সাইমালাংয়া जोंहाबो काहामके प्रमाण नुक दङ तिनी बरक तामनि बागै IPF तियाकरि BJP थांका जों अबनो प्रमाण चिनि पाब्लिक चिनि तिप्रासा जतन साइमान खा बरक ताइ कुनु मुंसाकरै बरकनि काइसानो नाहारमुं दफानि सामुंखायनि थकाय कक सावै बरक रांनि बागै नायतुगै बरक BJP थाङो BJP थांमानि कारण तामो बरकनो सोंमानि गां अबसे BJP थाङै दफानि कक साइमाया जुदिनो दफानि कक साइमान हगाय बबाग्राबो तो आगि एक समय नेशनल पार्टी दंमोन दिनै नेशनल पार्टीनि बक काइसा प्रेसिडेंट दंमोन त्रिपुरानि प्रेसिडेंट दंमोन कांग्रेसनि बतिना आ जागा दंमोन दफानि सामुं खाइमा खामतेबो तिनि साधारण तो पाताल कयना ब ओ जागावो वाइस प्रेसिडेंट त्रिपुरानि BJP नि वाइस प्रेसिडेंट तामो खाइमा खाबाबो কোনো কাইসা স্টেশন মা আসু গিয়া কোনো কাইসা জায়গা মিটিং বাসন মারিয়া বাহাকে দফানি সামুং খাইনাই जोंहाबो काहामके साइमान तंले दिनै हिंका आ जागा बुबाग्रा एक समय नेशनल पार्टी खाइतमनि दफानि सामुं खाइमैया हनै बा आ जागानि अंख्रि फैयो दफानि सामुं खाइमैया हनै खाइमा खाके बा जागा तंखामु IPF दिनै जेहेतु बरक थानाय र बरक मुंसानि बागैया चिकन मिकन नेता दाङै मानैनो हिसामिसा रां कामाय खायै न खुक ताङै देमानो अवश्य सिबांनि लुबि ताइ मुंसाया तबे आंगर सानानिबो जों बरक न ताबुक साक जरतै त्रिपुरा राज्य जों जे नुकमानि 35 बছर सरकार साइ एक समय अमाहायबो ओं थांमानो 70% जों 30% जों सकामाना बगै 70% एक नि मा बासानाय तारपरसे चिनि दफाने थिके जों सामुं खाइमानाय जों नुकजाक दङ 35 बছर जे मानिक सरकार सं मानिक साह ताबुक जे चीफ मिनिस्टार बरोबा बंनि दफानि सामुं खायो निनि नेतासे निनि दफानि सामुं खायदि निनि नेता साबो चिनि दफानि बागै कक सानाय दंखा ताबुक इदानिङाबो नुखा चिनि BJP नि जे नेता मन्त्रि सानाय र बरोबो तो संसद थाङै अधिवेशन थाङै मुक्ति थां दंमोन अबनो जों नुकना नांगौ चिनि एलाका चिनि तिप्रा सार बरक जे दफानि सामुंना खाया अमाहाय ताताल बाजी सारब्रुम बसर ब्रुम न खाइ दङ हंकाय जों बाहायके यक सामा मानसिनाय जों आंबो न कयनाय चिनि IPF ति त्रिपुरालेण्ड सानाय ताखुग्रकनो त्रिपुरालेण्ड दाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड बिसोर पार्टिखौ दंबा बरक ग्रेटर जुदिनो सयबो खाबाय त्रिपुरालेण्ड सानाय हिंगाय बरक ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानना जागासो फायकामो बरक BJP थांला कामो BJP नि चुक्ति BJP नि दाबि तामो त्रिपुरा सानि बागै आंले ताबो साइमायाखौ बरकनो सोङो बरकनि जेबो साइमाया BJP थाङै नेशनल पार्टी खाय त्रिपुरा सान दाबि तामो खायनाय ताखौ जोंनि IPF ति बा BJP खायनायावनो आं कयो नरक नेशनल पार्टी खायनायनि सिगां निनि बोसानि फिउचार बा निनि बोसानि बबसनो किसा सा चिन्ता खायदि आ बोसानिनो नासिगै नरक याप्रि बारकदि जदिनो निनि बोसानि बबसतनो नासिगिया हंकाय नरक BJP नेशनल पार्टी खायमान अबनो आंनाव उन्नै थानि कयो तबे कक राक्ता सादि नरक बेलायखे ओ आमचायो भाइलेंस ति साना बागै विभिन्न कूटनीति खायतंखा सिस्टेम खायतंखा जों जदिनो बार हंगा जों 6 लाख जों 70% तिफ्रासा राखे बासानाय नरकनो
बाहायके सामुख्लाय जोङो नायनाय अबनो नों थानियो कायसा ग्राक जोंबो ग्राक खैनो बाजानाय नरकनो नायसुका फाइथों गोसांखै सामुखायनो थानसाखै सामुखायनो दिनै उसुकनो नरक दफानि सामुखायनाय हिंखाय नोंनि दफानि सामुखायमोननि फुनुकदों अमसुकसि आं ताय कुनु कक्सिया नोंनो रिक्वेस्ट खायो नरक जदिनो खासिया हिंखाय जोंबो 70% तिब्रासा एके बाजानाय तिब्रासा जुद्ध नांनाय अबसुकसे आं नोंथांनि कयो नरक दाक्तिखे खासिदि नरक न कयो नरक फायदि जोंबाय बाक्सा तिब्रासा दफानि सामुखायतिनो फानदि हामबाय सोंनानै कक